गिबियावनो खुलुमग्रोबाय लोगोफोर नै जोंनि दाउखिथु बाजाराव माने सिखाव हाबदों नोंथांमोननो नै दिन्थिनो नागिरदों आङो सिखाव हाबनाय र' बालाखौ दखानाव सिखाव हाबदों नै बेजोंनो एरख'नानै हाबदों जाहैदों र' दा मालिकनाव आं डिटेल्सखौ सोंजोबगोन सिखावा नोंनो हाबदों नै बेनो बेखौनो एरख'दों साबलफोरजों एरख'दों खोमा हाबलांबाय आरो ओरैजाय बेजोंनो हाबदों सिखावा ओरै फैदों नै बेयाव गुन्दै दोनग्रामोन दाउखिथु बाजाराव नै सिखाव हाबदों सिखाव मा लांखो बाराव आं बिगुमानाव सोंनोसै बेजोंनो हाबदों आरो देखावनानै खोरखिखौ देखावबाय हाबबाय नै बेनो दखाना बेयावनो हाबदोंमोन सिखावा बिगुमायाबो लाजिबावसो मा खावजानो बेखौ खिथाना होफैबानो जायो एसे मा होनदों थाव बथल औ ओमफ्राय फैसाबो गुफुर थाव कार्टुन मोनसेनो ओमफ्राय किसान थाव बथल गिदिर दंमोन नामा बेखौ लांजोब्बाय ओमफ्राय फैसाबो दंमोन नामा खुस्रा गोजा बेखौ साफा लांजोब्बाय आरो गासिबो फुलुं फुला लांजोब्बाय आरो गासिबो नै बिगुमाया लाजि जाहैदों मबाइलाव ओंखारनो बेनिखायनो नै बेजोंनो गाव मिथिजोबाखै मा लांदों जायखिया थाव गुफुर कार्टुन मोनसे आरो किसान थाव बथल किसान थावा मोनबेसे मोनबा 3 लिटारनो ओमफ्राय फैसा खुस्रा अहाय दंमोन फैसा खुस्रायालाय नैबे दंमोन फैसा खुस्राया नैबे आंनि जेबनिसो दा बरननाय बबावसो फैसा ओमफ्राय बेनो आच्छा गैला हनै साफा लाजोबखादों नैबे दा दोनफैनायसो आरो ना सिङाव दा दोनफैनायसो आं गोबाव जाथारबायमोनलाय सिखाव खावैयाना लांबाथ' मेरला माल दंमोन आयु नङा नों मिथिबावाखिसै दां माखौ लांदों खोमा गैया ओमफ्राय नैबे फैसा 6,500 दंमोन बेखौ लांदों आं बेखौ नागिरासैब्रा बे खना खेवदों खेवनानै बाहाय 6,500 फैसा दंमोन नै बेखौ लाङासै बेखौ लाङाखै नुस'नाखै बियो रायजोनि आरो जों मा जानाय बावनो दोनलांखायो आं लांबाथ' मेरला दंमोन हाखु दाखु जाबाय बे साबसे जागौमोन बे सिखावा ओरैनो खयथासोआव हाबखो बे सिखावा बेखौथ' आन्दाज लानो हाला देवलाव मोनबोनाय होनसै बे थावखौ नायलाय ओरैहाय नै बेफोरखौ लांबाथ' आयु देवलनिसो खालामोलै दा मोजां जाबाय माने देवलबो दंमोन नालाय हालां बाजाराव बेयाव मोनबोदों होननो मोजां जाबाय आरो नै बेनो आमायसो बेरलां बेना बेनिखौ मावदों बेनि दखानाव